लोगोफोर नै फैलायबाय बेरेफुंजानि भारा मारिहैनानै नाव गंनैयाव आगान होनाय बायदि नाव गंनैयाव आगान होनाय शास्त्र बायदि जाबाय लोगोफोर आंनि खामानि मावनाया ना। फुङाव दसे फिरफिलि सालायहैलायबाय नै जानायनि खरादखौ बोखांहैलायबाय। ओंख्रि मैगं थाइगं बायनाय आजिखालिथ' मैगं थाइगं बायनांगौबानो 500-600 नङाबानो बोथिसेनि ओंखाम ओंख्रि मोनला। माइरं बायनांगौबा ओंख्रि बायनांगौबा बेदर बायनांगौबाथ' 500-600 जों थोबावला ना मा होनो लोगोफोर। दानिया थांनोसैलाय फैलायबाय नै उन्दुनाय गैया जानाय थिग गैया खामायबाबो थोनो रोङा मानसिनो मानो। थांनोसैलाय दाना नै बाङासिङा लायनो लोगोफोर। बाङासिङाखौबो गारनो हाया फिरफिलिखौबो गारनो हायासो जाबाय। मा खालामनो दे लोगोफोर। बाङासिङावबो थोजोबा फिरफिलियावबो थोजोबा। हरनांगौबो जोबा बायनांगौबो जोबा मानसिनो ना मा होनो लोगोफोर। थाखा फैसा थायोब्ला बायनांगौआबो ओंखारबाय थायो आरो थाखा फैसा गैयाब्ला बायनांगौआबो ओंखारा होननायानो जानोसै लोगोफोर। मानो होनोबा थाखायानो गैयाबा नों माखौ बायनो बेखिनियानो आरोखि ना मा होनो लोगोफोर। नाव गंनैयाव आगान होनाय बायदि खामानि मावबाय बेखौबो गारजोबनो हाया बेखौबो गारजोबनो हाया थेवब्लाबो सन्थुस्ट' खालामनो हाया लोगोफोर। नांगौ बायदि खरसा खालामनो हाया नांगौ बायदि फैसा बुथुमनो हाया ना लोगोफोर। बे फैसानि थाखायनो मोननै मोनथाम खामानि मावबाबो थोनो रोङा लोगोफोर। आरो मा होनो मोनसेया लोगोफोर नांगौआबो हाय हाय नाङैयाबो हाय हाय ना फैसा नुब्ला। फैसानि थाखायनो नांगौआबो जोबा नाङैयाबो जोबा हरनांगौआबो जोबा ना मा होनो लोगोफोर। जायसो न'खर सलायो बिसो मिथिगौ ना। न'खर सलायै समावथ' मिथिनो रोङामोन जोंबो मिथियामोन सेंग्रा टाइमाव। दा न'खर सलायनो रोंबाय दा माथा मारिनांगौ जानानै फैबाय लोगोफोर। फैसा थाबा नांगौआबो ओंखारजोबो लोगोफोर। आंखौबो लायदो आंखौबो गोदान नांसिगौ आंखौबो गोदान नांसिगौ होननानै बुंजोबो ना लोगोफोर। नांगौ बुस्थुआ बेबायदि होननांगौआनो जाहैबाय लोगोफोर। बेखिनियानो लोगोफोर। लोगोफोरनि थोनो रोंमाराखिसै आंनो। सानसेयाव गारि गंनै सालायनांगौ आङो। फुङाव नैबे फिरफिलिखौ लांबाय फैबाय आरो नै बेखौ लायबाय बाङासिङा लोगोफोर। बेखौ लायखांनानै नै दा आरो बेलासियाव बेखौ लांलायबाय। माने बे थाब सफैब्ला आरो फिरफिलि सालायहैफिनो लोगोफोर। बिदि नङाबानो सोलिनोनो हाला माथो। बेयाव 200 बेयाव 500 बेयाव 200 बेयाव 500 नङाबानो बे खोलि जुगाव जेखि बाया 1500 1500 नङाबानो 500-600 नङाबानो माथो साहा दखानावनो हाबनो हाला माथो लोगोफोर। उफाय गैया ओंखायनो नाव गंनैयाव आगान होनाय बायदि होथारनांगौ दा। बेबायदिबासो संसारखौ सोलिनो हासिगोन खोमा मोनबाय आं आंनि थाखाय आरो। लोगोफोर नोंसिनि थाखायबा माबायदि कमेन्टआव खिथाहरदो। 4टायाव सिखारबाय नैबेखौ लांबाय लोगोफोर फिरफिलिखौ नैबेखौ। बेनिफ्राय मा 200-250 मोनबोगोन बेखौ आरो फिसाजोफोरनो स्कुलाव थांनाय फैनायाव गारि भारा हरबाय मिथिबाय लोगोफोर। आरो नैबेजों बोफिननाया जाहैबाय बे जाहैबाय थाइसे थाइनै जमा दोननाय। आरो नै 12टानि उनाव बे 12टायाव सफैबा 1टाफ्राव सफैबा बेखौ 5टायाव बेखौ लांनोसैलाय। बे जाहैबाय मोनानि खराद ना लोगोफोर मैगं थाइगं बायनायनि। जादों दा आंनि साननाया लोगोफोर ना मा होनो। जादोंबा जादों होनदो लाइक हरदो लोगोफोर ना मा होनो। बेबायदि मावाबानो उफाय गैला। थाइसे थाइनैजों
सोलिनो हाला बे खोलि जुगाव ना मा होनो लोगोफोर। बेखायनो 4टायाव बेखौ 8टानिफ्राय 2टा 3टासिम बेखौ 5टाबा आरो हरनि 9टासिम फिरफिलिखौ मिथिबाय। आंना नाव गंनै सालायो आं लोगोफोर हारसिङैनो। नाव गंनैखौबो सालायनांगौ जायो। बेबायदि नङाबानो संसारखौनो सोलिनो हाला माथो लोगोफोर। बेजोंबो हाजोबा बेजोंबो हाजोबा। बेबो मानसि मोनला। अबेबा ना अबेबा टाउनाव हाबब्र'हैनानै लायोबा पुलिसफोरजोंबो हमजागोन MVI फोरजोंबो हमजागोन बेबो। बिनि थाखायनो बेखौबो मावनांगौ जायो दा। बेजों बारा बरसा गैला लोगोफोर। अबेबा ना अबेबा जायगायाव थाङोबा हमजायोसो। बिनि थाखायनो नैबेखौबो सालायनांगौ जायो। बेखिनियानो लोगोफोर। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो। बाय। लोगोफोर दिनैनि गरमखौ मानिबाय आं लोगोफोर। ओरैबायदि गरम थांबायना दिनै लोगोफोर। हायाबो दुङाबो एकदम दोहो। बाङा सिङा नागिरहैबाय मालखौनो सुनो हाया लोगोफोर। ओरैबायदि ना मालखौनो नागिरनो हायो ना मालखौनो सुनो हायो ना मालखौनो बुथुमनो हायो। ओरैबायदि खस्थ' लोगोफोर गरमाव। माबा उदै गरम मोनलायखाबाय। फेसाब आलौज्रो मोनलायलायखाबाय लोगोफोर। ओरैबायदि रुनाय बायदि गरम जानानै मा खालामनो उफाय गैया ना। रुनायबाबो एवनायबाबो खस्थ'खौ खालामखानांगोन ना मा होनो लोगोफोर। बेथ' उदै थाइसेनि दिन नंलाना दा। उदै थाइनैखौनो नों बानायनानै लाखायोबा ना नंगौना नङा लोगोफोर। दाथ' उदै थाइनैखौ जाहोनो एवखांबाबो सावखांबाबो रुखांबाबोथ' खस्थ'खौ लाखानांसिगोन। नंगौना नङा। बेसो जादों खोथाया। नङाबा नोंनि बे उदै थाइसेखौ सोर फिगोन। नंगौना नङा लोगोफोर। उदै थाइसेबानो देन जेराव मोनो मालायनावबाबो बिनानै जानो हायोमोन लोंनो हायोमोन लोगोफोर ना। दा उदै थाइनै जानायाव सोर होनो। उफाय गैया नोङो खस्थ'खौथ' खालामखानांगोन। अब्लाबो माने बांद्राय गरमबा अधर्ज जायो। नंगौना नङा दे लोगोफोर। एखेबारे हाबाब दिनै सानसेया ओरैबायदि गरमाव थांबायना लोगोफोर। आरो बुंनांला खस्थ'नि गेजेरजों जुजिनांबाय। मासिबां खस्थ' थांखो। आंल' नङा लोगोफोर बहुद मानसियानो खस्थ' मोनबाय जानांगौ मावनानै जाग्राफोरनि थाखाय। बानायनाय मोनलायोना लोगोफोर बांद्राय सान्दुं माबा गरमबा। बेखिनियानो लोगोफोर।